जाय जाय बिथांमोनहा डुप्लिकेट मालायनि भिडिअ हंगारो बिथांमोननि चेनेला नैबे 2025 निफ्राय खतम सेस जाजोबसिगोन आरो। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने सोरनाबा माने इउटुब चेनेला डिलीट जागासिनो दं लोगोफोर, बेखौनो आं खोन्थानो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा मानि थाखाय बे इउटुब चेनेला डिलीट जादों मानसिफोरना बेखौहाय आं खोन्थागोन आरोखि। बिनिफ्राय मा होनोमोनलाय AI जों भिडिअ बानायनाय आपल'ड होयोब्ला माने इउटुब चेनेला मनेटाइजेसन जागोन ना जाया बेनि सोमोन्दै आं खोन्थानो नागिरदों। दा बिनि सिगां आं माने ना बोननो फैनायखौ देखायग्रोबाय आरोखि। दा दसे थाना खोन्थाबाय थागासिनो दं। ओरै फै, आंनि बावहाय माने ना बामि माबानो नागिरदों आरोखि, एसे मोजां देहर नै गुदुं दङ बेखौ सोनो नागिरदों आरो ना, नै बेजों थ्रोब सोगोन आं। दा ओरै देखायहरफिनो, दा नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। बेखौहाय आं नायनायग्रोसै खुसिया मोनो ना बामि मोनो नायनायसै आरो। टाइम पास थास्लायस्लाय गोसोथोनायबो गैया नालाय फन रायलायग्रा, ओंखायनो ओरैनो फैनायबाय आरो। दा केमेरामेन दङ, बेनिफ्राय ओरैथिं नै फंबाय दङ। दा बे मोनगोन ना मोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। नैहाय गुदुं दंमोन, होथेखोसो ना माखोसोथाय, दंना गैया? दङलै मा ना होथेबायसोदांलै। हो हाबखोना हाबदिया मैखोम? हाबाखै, हाबबायना? औ एबारसो हाबबाय। एबार बास जाबाय। एबार गुदुङाव सोबाय, ओमफ्राय दा दंना गैया दसे नेनोसै आरो। लोगोफोर दा नाखौहाय गुदुङाव सोखांनानै फैबाय, नाथिबो गैया आरो ना। ओमफ्राय दा खोन्थानोसै नोंथांमोननो। बेनिफ्राय बबेबायदि चेनेला डिलीट जादों होननानै बुङोब्ला माने जाय बिथांमोनहा माने गावनि अरिजिनेल भिडिअ हंगारा लाबानो मालायनि भिडिअ हंगारो, गावनि भइस होआ, बेफोरबायदि भिडिअ हंगारग्राफोरनिया माने चेनेला डिलीट जाबाय आरो सोरनाबा। बेनिफ्राय सोरबा AI जोंहाय भिडिअ बानायोना, भिडिअआबो AI ओमफ्राय आवाजआबो माने साउन्डआबो AI, रायलायनायाबो। बेफोरबायदि चेनेला माने डिमनेटाइजेसन जादों आरो, मनेटाइजेसन जाखानायफ्रा। बेनिफ्राय जाय बिथांमोना मनेटाइजेसन जायाखै बिथांमोना माने मनेटाइज जानाय नङा आरोखि। दा बेनिखायनो आं बेखौ खोन्थाबाय। बेनिफ्राय माबोरै रैखा मोननो हागोन बेनिफ्राय नोंथांमोनहा नायबानो जाबाय। र' एसे बेयावनो थाथ'दो। माबोरैहाय बिनिफ्राय बारग'नो हागोन होननानै बुङोब्ला माने नोंथांमोनहा गावबागाव भिडिअ हंगार आरो मालायनि भिडिअखौहाय डाउनलड खालामनानै फेसबुक इउटुबनिफ्राय डाउनलड खालामनानै आपल'ड होनो नाङा आरो। बिदि इउज कन्टेन्ट फैयो। बेनिफ्राय मा होनो AI जों भिडिअ खालामनायखौ बन्द' खालाम। माने नोंथांमोनहा साननो हागौ जे आजिखालिथ' AI भिडिअजों बिराद साबसक्राइबार बारायो, भिउस फैयोना। दा बिदि नङा आरो, भिउसनि थाखाय साबसक्राइबारनि थाखाय खारफानो नाङा। AI भिडिअखौबो नोङो ओरैनो फ्रियाव खालामनो मोना, अबेबा खालामनो मोननो हागौ, खिन्थु बांसिनानो फैसाजों बायनानैसो बानायनाय जायो। ओंखायनो ओरैनो फैसा गारनाय जायो आरो, खस्थ' खालामनाय जायो। बेनिखायनो फिउचारनि थाखाय गावबागाव भिडिअ बानायनाया गोनांसिन आरो। फिउचार माने नोङो थैजासिम सोरबा बेजोंनो जाग्रा दंना, बिदि आरो। ओंखायनो गावबागाव अरिजिनेल कन्टेन्ट हंगारबानो जायो। दा लोगोफोर जोंफोरनि माने इउटुब चेनेला जेबो जानाय नङा आरोखि। मानो होनोब्ला आंनिनो भिडिअ, आंनो बानायनाय, आंनि आवाज, ओंखायनो आंनि चेनेला जेबो जानाय नङा आरो। जाय बिथांमोनहा डुप्लिकेट मालायनि भिडिअ हंगारो बिथांमोननि चेनेला नैबे 2025 निफ्राय खतम सेस जाजोबसिगोन आरो। मनेटाइजेसन जानायब्लाबो डिमनेटाइजेसन जासिगोन आरो। नोंनाव डलारा 100-200 जानानै दंमोनब्लाबो बिसिनियावबो माने डिमनेटाइज जाबाथाय बे फैसाखौ मोननाय नङा आरो, सेस। बेनिखायनो नोंथांमोन अरिजिनेल भिडिअ बानाय। आंनावबो 3 बोसोरनि एक्सपिरियेन्स दङ। नोंथांमोनहा आंखौहाय साबसक्राइबार खम होननानै नेग्लेक्ट खालामनो हागौ आरो। आं बुंनायाबो सैथो आरो। नोंथांमोनहा नंखाय सानदोंबा गुबुन इउटुबार गिदिरफोरनियावहाय नाय, टेक चेनेलफोरनियावहाय सालायानो जाला आंना। दा बेखौनो इनफरमेसन होनाय जाबाय आरो। भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै दे लोगोफोर। जोंहा नै बेलासियाव बरिया
दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय